थिगानो जोंथ' बुंखादों बिथांमोननि खोथाजों मावनायजों मिलायाखै। खुलुमबाय रायजोफोर, आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ जे शेयार खालामगासिनो दं आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आङो बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। दा इउपिपिएल दोलोआ बिपिएफखौ गोबां बाथ्राजोंनो गाग्लोबगासिनो। बिपिएफआ जेबो मावफाराखै नामा 17 बोसोराव? दा 16 बोसोराव जेबो मावमाराखै नामा? दा 5 इयार्स सफैनाय लोगो लोगो इउपिपिएल दोलोआ गोबां खामानियाव डेभेलपिं जाबाय, मावजोब्बाय। निस्सय नोंथांमोनहा नुनो थांगासिनो दङ मानाव गेदेर दरं उदालगुरिनि दा बबे समस्थिनि आं बेखौ बुंनो थांला। जे बिपिएफनि जे नेता सरन बर' सारा मा बुंदों नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामालासे फुरायै नायलांजोबबानो जाबाय। साब खाथिनिफ्राय जोंनि आबसु अफिसनिफ्राय उदालगुरि रेलवे गेट आबसु अफिसनिफ्राय साब खाथि जानानै भगतपारा बेखौ जों बिपिएफआ मावदों। आरो बेनिफ्राय दा बुंनो थांब्ला नैबे लामायानो खायजामाथिनिफ्राय धालकाथा आंनो मावदों बेसेबांबा बुरजा थाखा होनानै। आरो नोंथाङा नुबावगोन दा उदालगुरि डिसि अफिसनिफ्राय एखेबारे कालाइगावसिम थांनाय लामा बेखौ जों बिपिएफआ मावदों। अब्ला आंथ' खोन्थाजोब्बाय उदालगुरि टाउनाव बेलेग मावनाय सोर मा दंबावो नोंथाङा मा नुदों दे बुंदो। जुदि उदालगुरि गुदलि बाजारनि डाबल स्टरिज माल्टि स्टरिज जुदि मार्केटआबो जों बानायनायब्ला, टाउननि 4 लेनाबो जों बानायनायब्ला, उदालगुरिनि स्टेडियामाथ' आं बानायखानाय बेबो आं बानायनायब्ला, उदालगुरि टाउननिफ्राय कालाइगाव थांनायाबो जों बानायनायबा, उदालगुरि टाउननिफ्राय भगतपारा थांनायाबो आं बानायनायबा, आरो नैबे खायजामाथिं थांनाय खारपिटिया लामा भैरबखुन्दसिम, भैरबखुन्दआथ' आंनि समस्ति नंबावा अब्लाबो आं बानायदों उदालगुरि समस्तियाव भैरबखुन्दनिफ्राय खारपिटियासिम बेबो आं बानायनायब्ला, अब्ला बिथांमोना जायमोना बुंदों जों खामानि मावाखै देखायदो अब्ला मा थाखो उदालगुरियाव आरो माथो जेबो गैला बेनि बादै। बिथांमोना बुजिनाया मोजां जे उदालगुरि जि जोंनि रेल लाइन क्रसिंआव जि आरबि रेलवे अभारब्रिज होनांगौमोन बेखौ फुरा आंथ' आंनि समस्ति नङाब्ला बिराद आं आवगायहोदों। उदालगुरिनि आरबि माजबाटनि आरबि आरो बेनि रेलवेजों जेसेबां एनअसि लानाय आंनि थ्रुयैनो जादों। आरो बै समावनो जोंहा मानगोनां सर्बानन्द सनवालनि समाव जिहेतु जों सरकाराव दंमोन बे समाव एकदम जों मोननो गोनांथारमोन, नाथाय एसे जोंनि टेकनिकेल बा समायनि एसे खेलिमेलियाव जों बेखौ मोननो हायाखिसै। दा बिथांमोना जुदि लाबोदोंबा थिगानो, खिन्थु मोनसे रेलवे अभारब्रिज बानायनाया बहुद नर्म्स थायो। रेलवेजोंबो जोंहा बेवहाय खोथा थायो, रेलवेया बेवहाय बेसेबां शेयार होगोन, पिडाब्लिउडि बा सरकारा बेसेबां शेयार होगोन, बै समाव पलिसिया माबायदिमोन दानि पलिसिया माबायदि बेजोंबो खोथा थायो। दा जुदि बिथांमोना मावदोंब्ला मोजां खोथा, खिन्थु दा उदालगुरिखौल' बुंनानै गावसोर गोग्गाबाथ' जानाय नङा। जोंनोथ' आरबि होनोब्ला टंलायावबो नांगौ नङा होमबा, गरायसरावबो नांगौ, थिग बिदिनो जोंनो बहा नांगौ आरो गरायसराव नांगौ, गसाइगावआव नांगौ, अनेक जायगायाव नांगौ, फकिराग्रामाव नांगौ, गासिबो होजोब नङा होमबा, गासिबो होजोब, माजबाटआव नांगौ। दा उदालगुरियाव बिथांमोना बुंदोंब्लाबो खिन्थु आंथ' बुंखागोन बेहाय आंनिबो अबदान दङ। उदालगुरि आरो माजबाटनि रेलवे अभारब्रिज बानायनायाव रेलवेनिफ्राय जेसेबां एनअसि लानाय खामानि आं बेखौ बै समावनो बरनानै दोनखादों। आरो बेखौथ' रायजोफ्रा बुंदोंबाथ' थिगानो, जोंथ' बुंखादों बिथांमोननि खोथाजों मावनायजों मिलायाखै होननानै। रायजोआबो हमनो हाबायबा जथेस्थ' मोजां। मानो होनोब्ला थांनाय बाराव एकर्डनि माबा बायदिनो बिथांमोना जथेस्थ' खोथा होदोंमोन। NIT बानायनायानो होन बा ट्राइबेल इउनिभारसिटि केम्पास बानायनायानो होन आरो बेनिफ्राय अर्गेनिक हाब माबा माबि बानायनाय खोथा होदोंमोन, खिन्थु जोंथ' 5 बोसोराव जों नुवाखिसै। बे हिसाबै जों बेबायदि मोनसे गिदिर इनफ्रास्ट्राकचार गिदिर अनुस्थान जों नुवाखिसैनो बुंनो थांब्ला। दा माबायाव जोंहा जि मा होनो इन्जिनियारिं कलेज जागासिनो दं बेबोथ' जों बानायनायसो नलखामब्रायाव, आरो हरिसिङायाव जों डिग्रि कलेज जों बानायदों। फ्राय बुंनो थांब्ला जोंनि समावनो बानायनाय गोजा। आरो बे जायफोर दिनै नों आदर्श बिद्यालय होनदों बेखौ जोंनो खुलिदों, बिल्डिङा बै समावनो जोंनि समावनो लुखानाय बे आरो। थ' बेबायदि गोदान बेबायदि हायाखै, खिन्थु जोंनि समावथ' नोङो कलेजफोरखौबो नायोब्ला जोंनो बानायजोबनाय। उदालगुरि कलेजनि साइन्स स्ट्रिम जोंनो प्रभिन्सियेलाइज खालामबाय, अरांनि डिग्रि कलेज जोंनो प्रभिन्सियेलाइज खालामबाय जोंनि ओनसोलावनो, रौता जुनियर कलेज जोंनो खालामबाय, माजबाट डिग्रि कलेज जोंनो खालामबाय। बुंनो थाब्लाथ' जोंनो खालामनाय गोजा। बे खायजामाथियाव थानाय रौता आदर्श बिद्यालय बेखौ खुलिनाया फ्राय 3 बोसोर जाबाय, खिन्थु
नैबे जाय न'आव खुलिदों बे बिल्डिङा गोबाव दिन जिरायना थानायमोन ओमफ्राय बिनि उनावसो खुलिनाय जाहैबाय ओंखायनो खोब गाज्रि अबस्था जिखिनि दरजा खोरखिफ्राव ग्लासफोर लगायदोंमोन गासिबो बायजोब्बाय आरो बेनिफ्राय कालार होनायाबो फ्राय 10 बोसोरनि सिगाङाव होनाय कालार आरो बेवहाय निजा बाउन्डारि वाल गैया इलेक्ट्रिफिकेसना गाज्रि जाजोब्बाय आरो बेनिफ्राय मा होनगोन बेहाय मिड डे मिल सालायनो थाखायबो किटचेन रुम गैया दा बेफोर गासै दिगफोरखौ नायनानै जिहेतु आंनि समस्थियावनो थानाय आदर्श बिद्यालय आरो बुंनो थांब्ला आंनि जोनोम जायगा होननांगोन बेहाय आं मानो होनब्ला खायजामाथि हायार सेकेन्डारि स्कुलावनो फरायनानै मेट्रिक पास जालांनाय ओंखायनो नैबे स्कुलनि फारसे आंहा खुलिदोंब्लाबो गोसोआव एसे माने मा होनो दुखु मोननाय दंबाय थायोमोन आं माब्रै बे स्कुलखौ मोजां खालामनो हागोन होननानै दा बे हिसाबैनो थांनाय 6 दानसो सिगाङाव डिपार्टमेन्टजों रायज्लायनानै मानगोनां मन्थ्रि नरेश पेगुजों रायज्लायनानै बेवहाय जोङो गोदानै बेखौ जि माने मावनांगौ दंफिनजोबो दरजा खिरखि बानायफिननाय रं होफिननाय बेनिफ्राय बेवहाय बाउन्डारि वाल होनाय आरो बेनिफ्राय किटचेन बानायनाय बेफोर गासैखौबो लाजोबनानै जोङो मोनसे एस्टिमेट होबाय बिथाङाबो जोंखौ खोथा होबाय आरो होनाय मथे जोङो बिथांनिफ्राय दा 96 लाखनि मोनसे स्किम मोनबोनो हाबाय आरो दा बे 96 लाखजोंनो बिल्डिङाव जेसेबांनाखि गोदानै मावफिननांगौ दङ दरजा खोरखि रं कारेन्ट दै आरो सेनिटेसननि जेसेबां दङ बेफोरखौ मावजोबनाय जासिगोन बाउन्डारि वाल मावनाय जासिगोन आरो ओमफ्राय एन्ट्रेन्स गेट मोनसे मोजाङै मावनाय जासिगोन बे खामानिखौनो दिनै जोङो बेवहाय जोंनि गार्जेनफोर लोगोसे जोंनि बिनि स्टाफफोरखौ लानानै जा मानगोनां MCLA जों जयै दानि बावैसो जों बेवहाय खाम्फा बा खुन्थिया गायसननाय जाहैबाय आरो बेथ' नंगौ आङो सोलोंथाइ दिगावबो बिराद गोसो होदों दा दिनै बेवहायल' होदों बे नङा एखे सेम आंनि समस्थियावनो मोननै CBSE आदर्श बिद्यालय दं मोनसेया दङ अराङाव माजबाद आदर्श बिद्यालय बेवहायबो बे सेम एमाउन्ट 96 लाख होदों आं बेखौ गाबोन ना समफोर बेखेवगोन आरो बेनाबो एखे अबस्था दा आंनि समस्थियाव गंनै आदर्श बिद्यालय दंमोन आरो दा बै खायजामाथि हाइ स्कुल बेनाबो इनफ्रास्ट्राक्चारा खोब गाज्रिमोन 2-3 बोसोर सिगां बेहायबो फ्राय आङो 2.5 कोटिसो थाखा होनानै स्कुलखौ जथेस्थ' इनफ्रास्ट्राक्चार साइडआव जों डेभेलप खालामबाय आरो बेनि बादै गंथाम हायार सेकेन्डारि स्कुलाव दा जोंना कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दं होनना बुंजायो गंसेया आराम्भ जासिगोन गंनैया जागासिनो दङ आरो देग्लाय गंनै हायार सेकेन्डारि स्कुलाव आरोबाव इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामनो थाखाय आरोबाव 7-8 कोटि थाखा करि होबावनाय जासिगोन आरो थ' बेबायदि खामानि मावदों बेनि अनगायैबो एबार ट्राइबेल एफेयार्सनि गेजेरजों जोंनि समस्थियाव थानाय फ्राय हाइ स्कुलफोरखौ एबार आङो मेजर रिफायरिं हिसाबै मथा मथि 1 कोटि 1.5 कोटि थाखा गारनानै फ्राय बानायफिननाय जागोन आरो बाखि गथाय आसामखौथ' आं बुंनो हाला बाखि बे जानो हागौ जे आगोलाव जोंनि जायफोर MLA फोर दंमोन बिथांमोननि थुलुनायाव जोंनि रायजो राजाफ्रा निसय नुदों खोमा बांसिन मावनाय आवगोलाव रायजोफ्रा बधय लुबैसेयावबो बिसेयावबो मोनाखैमोनदां बेफोर खोथाफ्रा बिनि थाखाय ओंखारनो हागौ आरो अब्ला फार्स्ट बोसोरावनो मानाव गेदेर प्रमद बर' जे दैदेननाय UPPL गभार्नमेन्टआ रायजो राजानि सम्पूर्ण BTCनि हालामखौ फोजोबजोब्बाय आरो XNDBनि माखासे खामानिखौबो फोजोबजोब्बाय अब्ला रायजोफोर नोंथांमोनहा नुदोंना सरन बर'आ मा खोथा बुंदों अब्ला UPPLनि गोबां खामानियानो नै दासिम फार्स्ट बोसोराव जेसेबांनाखि लामा दालां एबा CIT कलेज बड'लेण्ड इउनिभार्सिटि बेखौबो फार्स्ट बोसोरावनो UPPL गभार्नमेन्टआ मावदों नामा रायजोफ्रा जे सिगां हाग्रामा महिलारि सार दैदेननायाव सोर मावदों सोर मावाखै बै समाव मिडिया फकासनि गोबां स्ट्राइक खालामनो एबा स्प्रेड खालामनो बेयाव शेयार खालामनो थाखाय बाथ्राफोरखौ बा रायजो राजाफोरनो मिथिहोनो थाखाय बै समाव बे ससियेल मिडियानि बांद्राय बेबायदि गैयामोन आरोखि नै दा समाव माबा मोनसे फिसा खामानि मावबाबो बा फिसा बुस्थु बेबायदिनो लामा दालांनि मावबाबो फेथा हास'यो बेयाव मोनसे गासैबो बेखायनो ससियेल मिडियानि जुगखाय 4G जुगखाय दा इन्टारनेट जुगखाय ग्लबेलाइजेसन बादिलायनाय जुगखाय नै दा बांसिन स्ट्राइक जायो आरोखि